हेलो लोगोफोर आं दिनैहाय एक्चुअली नैबेलासे समावहाय मैयानो आं खैला मैलायाव दंफैयो मैयानो फैदों हरनि 5टासोआव जाय हक आंनि फैनाया आंनि न'आव बिखुनजोआ बारा गोबाव जायाखै थांनाय 13 तारिखआव फुङावहाय एक्सपायार जादों। आं बुंनो नागिरनाया बिसो जे जोंनि बिटिआरआवहाय बिटिसिआवहाय मा जादों बनसुआ जेब्ला दाखालहाय मोनसे जायगायाव एसामिस रावजों लिरनाय बे रावखौ नुनानै एसामिस लेंगुवेज माबाजों लिरनाय दे स्क्रिप्टजों लिरनाय बे स्क्रिप्टखौ लिरनानै दिनैहाय आसु ना अखमिया ना बामोन ना सोरथाय जाय हक बिसोरो ओरैबायदि एलार्जि जादों ओरैबायदि माने बोलोजों जेन बिनि बुंनायखौ नुयोब्ला माने मिडियानि सिगाङाव जेरैबायदि बाथ्रा बुंदों जेन जों बर'आ बे आसामाव जेबो अधिकार गैया जों बर'आ जे बावहाय जेबो मोनथाय गैया बेबायदि बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय ओइ बुलि जे जोङो बैनि जेरैबायदि खोमोन थिया थिया जादलायनाय खानाय थिया थिया जादलायनानै बाथ्रा बुंनाय जों बिनि बाथ्रा बुंनायखौ बिनि धमकिखौ जों बर' जाथिया जोंफोरो गिनायाव गैया आरो नोंथांनि बे अखमियानि बे गोरा गोरा धमकि बाथ्रा होनायखौ जों बर' जाथिया बिदिखौ उन्दैनिफ्रायनो मोनबोनाय बिदियो बेफोरो मोनसे मा होननानै बुङो जिगाबनि अर बन्धमुरानि जाबाय जों बर'नि रागाया बन्धमुरानि रागा रोहो रोहो खामग्लिनानै थानाय बड'लेण्डनि थाखाय उदांस्रिनि थाखाय रोहो रोहो खामग्लिनानै दङ जों बर' जाथिनि बिखायाव बे हांसो माबा खुरियाबारिया बे अखमिया जाथिया जाथिनखागोन आं दिनैनि दिनावहाय बावहाय बिसोरनि दमा सोलिनायबो नङा जोंनि बिटिआर बा जोंनि बिटिसिआव जोंनि राव जोंनि सोदोबजों जोंनि बर' स्क्रिप्टजों लिरनांगोन होनब्लासो बे अखमियाफोरा जोंनि बर' रावा 8th सिडिउलाव हाबबाय दिसपुरनि बे गेटआव लिरनायखौ नुदोंना रायजोफोर नोंथांमोना बर' स्क्रिप्टजों लिरनाय आरो दे दिसपुरनि बाथ्राखौ दोनथ' आसामनि जेसेबां अफिस बे अफिसफोरावहाय बर' लेंगुवेजजों बर' स्क्रिप्टजों लिरनायखौ नोंथांमोना नुदोंना हयथ'बा सोरबाया नुनो हागौ 100थायावहाय गंसे अफिसाव बर' स्क्रिप्टजों आरो बर' रावजों लिरनायखौ नुनो हागौ नाथाय जोंनि बिटिसिआवहाय जोंनि बिटिआरआवहाय जों बर' रावखौनो लिरनायखौ बहाबा अफिसाव जों दिनैसिमबो लिरनायखौ नुवाखै। एग्जाम्पलाव दिनै थांनाय बाराव आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङैनो खोन्थानानै होलांदों जेरैबायदि पान्जाब नेसनेल बेंक बेफोर गेटआव लिरनायखौ नुवाखै गुबुनावबो लिरनायखौ बेफोरबायदि नुनो मोनाखै होननानै बिथांमोना बुंदों। थ' जों बावहाय बेसेबां दुखुनांथाव दाखालि साननैसो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा बबेबा साइडआव बनसुआ दिनैहाय मोनसे बुस्थु एसामिस रावाव लिरनायखौ सुनैजों लिरहैनायखौ नुनो मोनदोंमोन बेखौ लानानै हारसाफ्रा मा जादों धरना होनायखौ नुनो मोनदों नाथाय बे धरना होनानै मा जानो अखमियाफ्रा दिनैहाय बेफोरबायदियाव जों बर'खौ बेसेबां गादबनानै दोनदों बेसेबां मा खालामनानै दोनदों होनबा नोंथांमोना बर' रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामनानै नाय बर'नि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाबो एसे सिन्था खालाम आरो बर'नि माहारियारि आफाद मोननै दं बिथांमोनाबो सिन्था खालामनाया नायनाया मोजां आरो लोगोसे जोंनि बर'नि पलिटिसियान बर'नि लिडारगिरि नोंथांमोना अनलि गावनि गाद्दिखौ नंखाय बाखाय बे फिसा पलिटिक्सखौ लानानै नोंथांमोना बांद्राय गोग्गा खालामनो नाङा सोरबा BPFआनो होन सोरबा UPPLआनो होन नोंथांमोना पलिटिसियान हान्जा मोननैबो नोंथांमोना बे
नंखाय बाखाय गाद्दिखौ 5 बोसोरनिल'नो नोंथांमोना नाथाय बे सरकारि अफिसाव जोंनि बर' रावखौ लिरना दोननो होनो मानो हायाखै पलिटिक्सफोरा पलिटिशियानफोरा सोरबा हाग्रामायानो होन सोरबा प्रमदआनो होन प्रमदआ एक्चुअलि हारिनि थाखाय नांबुनाय बिबो दिनै बिपि बाबो दिनै हाग्रामा बिथाङाबो दिनै बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामनाय नोंथांमोननि सानैनि नांनाया दिनैहाय नंखाय दैयाव थांनो दाहो प्रमद बर' बिथाङाबो दैयाव थांनो दाहो मानो होननानै बुङोब्ला नोंसोर रावनि थाखाय हानि थाखाय हारिनि थाखाय नोंथांमोना सोमावसारदों बै सोमावसारनायखौ नोंथांमोना ओरैनो दैयाव थांहोआलाफानो दिनै बै हारसाफ्रा नों बर'खौ दिनैहाय माब्रैहाय धरना होदों माबायदि माबा खालामदों बेफोरनि फारसेसो साननाया मोजां जागोन होननानै आं सानो नंखाय बाखाय सोरबाया दिनै पलिटिक्सखौ एसे फिसा पलिटिक्सखौ लानानै आं दिनै 5 बोसोरनि थाखायल'सो फैदों अराय समनि थाखाय नोंथांमोननो आं फैयाखै बे बाथ्राखौ साननाया मोजां 5 बोसोर थानायावनो नोंथांमोना बर' रायजोनि मा मावलांनो हायो आरो जोंनि बे बर' रावखौ जों अफिस साइन बर्डफोराव मानो लिरहोनो हायाखै जोंनि बिटिसियावहाय बा बिटिसिखौ दिनैहाय दोनथ'नानैब्लाबो बिटिआरआवनो मानो लिरहोनो हायाखै आं बे खोथाखौसो बुंदों दिनै नोंथांमोना जुदि हारसाफोरा जेरैबायदि धरना होदों बे धरनाखौ नायोब्ला जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव गाबोन जुदि आरोबाव गुबुन जोंनि बर'आ जे धरना होआ बा माबा मोनसे खालामा बेफोरखौ सिन्था खालामनायाबो मोजां थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो नागिराखै दिनै बे सुंद' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि